दखाननि दारि आमाइजों होननायनो So hello guys, welcome back to my channel and my new video guys. दिनैहाय थांगौ ने आलासि जानो नागिरदों आरो जोङो आब'बो गुमै ओमफ्राय बेला आंनि मोनाव जों खनसे थांखांबायना एखौ सान्दुंआ दिनैसो दुंखावजोब्बाय ओमफ्राय दायो थांगासिनो बेला मोनहा दायो थांसै नायलांबाय थानो गावना भिडिअखौ सान्दुंआ फैदा ए जि सुनांगौ बे साला जोंना गारिया बोरो गारिया थाव गैबावानो बे आंनि मोनाव थांबाथाय गारिया थाव गैया जायो मोजां खोनादों थांसै दायो फैदा खुनुरुखुमसो फैदों मा जिराद मेथाइ लासै मेथाइ थांसै न'आव थांसै ना आबैमोननाव आबैमोनना पिंकिया गोलोमनि नायजाला पिंकिया बिमा फिसाबो गोलोमखाजोब्बाय बेसे दखानाव दाबो फैया बिस्रा मुथुआ मा लाखोब्रा चक्लेट मोनजादों मालाय एसे मबाइल खबर आं माबायदि फैना फैदों फैबाय नै पिंकिया नायलाय नायजाखाला गरममोन फैलाय लामाया सान्दुंआ आयौ थैगोनलै दा बायदियाव जेरावबो थांजाया दा बायदियाव गरममोन बिफां बोरैया जाबाय गंगार दुन्दिया जाबाय फैदा माथो फैदा बेदोंनो मेथाइ मुथुना चक्लेटआ फैलाय मुथु नायनि मादै पिंकिया नुदों मेथाइ जाबायबो फैग्रा आमथिसुवानिसो फैगारदों नालाय ओमफ्राय आनैया नै बे ओंखाम संदों रबारानो बेखौ होनबाय लाजिया नै जाजेनबायबो जोंनिया बाल्थुखौ दोनजोबबावो जों सासे मिथिया ओंखामजों जानो होना बेखौ गायनो लांसै ना फिनथिया ओहो दा फिथाइखौनो लानानै थांबाय हटेल दखाननि दारि बेयावनो दोनदों आमाइनो ए आलदा दोनखाबाय ए फैबाय आंनि बे ना बे आंनि नै नुदों नों नुदों पिंकि गाइस पिंकिखौ लाना पिंकि होनलाय पिंकिया enga lucu mama mana tersiau nih siapa lebih dari deh belum jaga sini amai jengkung nih nih ani mama begitunya video sadeng nih sakan sih aram nih baik थालांदो नों आनैया थाफेरखायाखै दे सना जादो मुथुआ ओंखाम जानो सिन्था खालामनाया नै जाबाय हाबजासै जोंखौ नेनाया जाग्रोजोबथारबाय दाबो फैया माखासेफ्रा नै आनैजों आब'जों आंबो जाग्रोसै आंबो नेनो हाया बाराखौबा बेदर नुबा जानो थाब बोरमा गोलोमजोब्बाय नालाय आङो आयौ आं जानो हाया आं थाइबेंखौ बिराद गोथाव मोनो ओमफ्राय थाइबासो आयौ आं गोलोमजोब्बाय दे गोलोमफेराखैमोन आं एफा बिदि दाबो फैया बिसोरो जाग्रोसिगोन दायो ओंखाम जाखांबाय नै ओमफ्राय जिरायलागासिनो आं नायजाला दे मा नाममोनलाय न'आ बेखौ सोंदा औ मा नाममोनलाय होनदां औ फैसालि आब' जायो नामा आब' फैसालि औ गाइस दायो आनै सासे उनाव थांनो नागिरदों नेनाया जोंना नों एखे नुथारला जों सानैखौ आनैजों आंनिखौ आबैमोन थांदोंमोनलाय आबैनि बिनानाव होननाया जों दाख्लैहाय नोंसिना सर' खाथिखाय मोजां नोंसिना आयौ आथिं सेन्देल गानबोआखैमोन नालाय आङो थाबायनो हाला
bên nào bên kia gặp được đã là ngày năm nay ạ nhiều nè ini kita Pinkias nih kau cakap terus nih mutu mana sih kanan malaman pihon mutu mutu nih abang udah kasih deh macam apa sih salam lagi Khát bơ nhưng adi on tiền rất rộng adi đi xin mau lại xin mau đi hay ba đã đi live là đừng mai phun này xin ba làm một cái điều này đang bị xin thôi thằng biêu thôi thằng xây nữa mình phải thôi làจะไปเนี่ย guys एकदम हाखु-दाखु emergency बोरै नै मोनसेया पिंकिया नै गैया दाबो फैसा मोनबावबायसो नै बे बिबैनिफ्राय थाइसे खावदो गाहायो मोनजोबनायसोनो नै गुमेगस्ला हाखु-दाखु मारै बेयावसो गानफैला जोबखो नायलाय आं हाला आबादनानै रेडि जोबखा नायलाय गोलोमनानै जाला मानसिफोरा नायदो गाइस नै माबायदि अबस्था दङ गोलोमजोब्बाय आं बेबायदि गोलोमफेराखैमोन आरो फार्स्ट टाइम ओमफ्राय दायो थांसै ओरैनो खोन्थाला नोगोर गाहायाव दङ ओमफ्राय नायदो बिलाइफोर लालाबायबाय ओमफ्राय नै बिसिना नारेंआ थांसै गाइस आं नै आथिङा एकदम गैला आङो हास्लाबला इमारजेन्सि जालांजोब्बाय आं सेन्देलखौ गानलाबायसै मा खुसि मोनबाय दां नै फिथाइ दं आयु फिथाइ दंलायबावसो नै आंहा आलासि बे नारें गोखै जाथारगोन ना बियो नारें गोखैथारा फाथैसिनारि नालाय जाम्बा मिथिया जेबो मैलायनो बाबाय पिंकिखौ मोनफैगौमानिनो हालोद गाज्रि जानानै फैयो बिराद डान्स नुबावनोसो नालाय खोमाय मबाइलाव ओमफ्राय खोमसि जाबायना खोमसि जाजोब्बाय गाइस बहुद खोमसि जाबाय ओमफ्राय दायो नै सना नोंलाय मोजिराद फैसा आबैयाव होदों थेंक इउ आबै होन थेंक इउ होनदों नोंहाबो आबै सना होन आबै सना ओंखाम जाया आंथ' बहुद मोनाबाय ओमफ्राय नै खालि गेमल'सै ओमफ्राय गाइस दायोहाय आङो भिडिअखौहाय बेयावनो फोजोबसै मानो होनबाथाय ओंखाम ओंख्रि संनांगौ नालाय दायो आं ओंखाम ओंख्रि संसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनायखौ आं लाफाबाय थाला बहुद गोलोमबाय आङो ओमफ्राय मबाइलाव बारा चार्ज गैला ओमफ्राय गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनो बाय बाय